चेनेलावहाय नोंथांमोन बयखौबो दा आङो माने भिडिअ फैनायनि कारना जाहैबाय आं मानो खुसि होनबा लोगोफोर दा बिनि खुसिनि कारनानो जाहैबाय नोंथांमोननि अननायावहाय आङो गुगोल एडसेन्स पिन क'डखौ मोनबाय आरोना सफैबाय लोगोफोर खाथियाव देखायहैनि ओमफ्राय नोंथांमोननि अननायावनो आङो 10K साबस्क्राइबारबो मोनबाय लोगोफोर दा नोंथांमोनहा आंखौ बेबायदिनो अननानैहाय जेसे हायो एसे साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय दा नोंथांमोनहा नायनानै थायो खायसे साबस्क्राइबबो खालामनानै होआ दा बेखौथ' आं जेबो बुंनो हाला दा नोंथांमोननि गोसोसै आरोना दा बेनोसै लोगोफोर आं बेखौनो जथेस्थ' आं खुसि आरोना बेखिनि सफैदों दा नोंथांमोनहा आंखौ सापर्ट खालामलांबाय थायोबा आङो मोजां मोजां भिडिअ लाबोनो नाजागोन बा जाहाथे नोंथांमोना सापर्ट खालामबासो थुलुंगा मोनो नालाय आङो दा बेबायदिनो नाजागोन जेसे हायो एसे मोजां मोजां भिडिअस लाबोनो नाजागोन आङो दा आङो बेखौनो नोंथांमोननो शेयार खालामनो होननानै आङो भिडिअ फैब्रबनाय जादों आरोना लोगोफोर दा बेनो जोबथ'बाय दानि थाखाय ओमफ्राय आरो मोनसे कारना जाबावबाय आङो BCAA नि मिटिं दङ काजलगाव गेस्ट हाउसआवहाय दा बेयाव थांगोन आङो दा आङो बे BCAA नि मिटिंनि माबाखौहाय आङो होनो हानाय नङा भिडिअखौ मानो होनोब्ला नोंथांमोनहाबो मिथिखागौ बयबो दा बिसिनि पारमिसन नङाबाथ' आङो भिडिअ होनो हाया नालाय दा नोंथांमोनहा नेनानै थाथ'दो आंनि गुबुन मोनसे नेक्स्ट भिडिअ फैसिगोन थाबैनो दा बेनि थाखाय दोनथ'बाय लोगोफोर बाय बाय